बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय, एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय, एनडिएफनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय, इउपिपिएलनि लिडारफ्रा थगायजाबाय। आं सिगाङाव बुंदों, दिनैबो बुंगोन जे बे कर्टआ बेदगा फुंगा थाइसे खान्थाल फिथाइ, नाथाय खान्थालखौ हाफ्लेनानै नायोबा रेवा गरसेबो गैया। बे जाहैबाय दिनैनि कर्ट। मा दङ बे कर्टआवहाय? माया इमप्लिमेन्ट जाखो? दा इमप्लिमेन्टआनो जायाखैबा आइएएस अफिसारफ्रा माखौ कर्ट होनखो? बे थगायनाय। कंग्रेसआ 26आव जुदि गभर्नमेन्ट फैयोब्ला अर्जुन मुसाहारिया बे एकर्ड जायफ्रा सिगनेटरिस आइएएस अफिसारफोरखौ आङो पिआइएल होगोन। खारन नोंथांमोना बिटिआर बे 6 शेड्युलावहाय जेबायदि एकर्ड जानांगौमोन बे मथे एकर्डखौ खालामाखै। माबायदि एकर्ड बेलाय? जाय एकर्डआ, जाय दफाया कनस्टिटिउशननि मोनसेबो दहाय गैया, कनस्टिटिउशननि आर्टिकेलनि मोनसेबो सापर्ट गैया। व्हाट काइन्ड अफ एकर्ड इज दिस? If you cannot implement it, if you cannot make it into an act, what is this accord? रायजो राजानि चॉइस इंडियन नेशनल कांग्रेसखौ मानो बसननानै लादों? खारना खोब सिम्पल। गोबाङा जोंखौ होनो, आंखौ एखमबा कमेन्टआव खोब रायहरो, गर्जन दाउलेब बिपिएफआव दङ मानो बिपिएफ हाबाखै, इउपिपिएल दङ नोंथाङा आन्दोलन खालामोन मानो हाबाखै? दा बाथ्राया जाहैबाय, आं बिपिएफआव हाबोबा संख्रि सेरसेनि दामखौबो आं खमायनो हाया। आं इउपिपिएलआव हाबोबा गेस टेंकि मोनसेनि दामखौबो आं खमायनो हाया। मानसिया संसार जानायाव, रायजो जानायाव मोस्ट इसेन्शियेल बुस्थुफोरजों लोब्बा थानाय बेखौहाय सोलाय सोल' खालामनो हानाय गभर्नमेन्टआव थायाब्ला जोंहा जेबो लाब जाया। दा बेखायनो बिजेपिनि अनगायै इन्डियान नेशनेल कंग्रेसआल' मोनसे दोलो जे स्टेटआव एबार 26आव गभर्नमेन्ट फैयोब्ला जोङो बे बिटिसिआव, आसामाव गोबां सोलाय सोल' लाबोनो हागोन, रायजो राजानि मोजांखौ मावनो हागोन। आरो 2029आव जुदि कंग्रेसआ फैयोबा, राहुल गान्धीनि नेतृत्वआव जुदि राहुल गान्धीया प्राइम मिनिस्टार जायोबा नोंथांमोना नुगोन जे एबार जोङो भारतबर्षआव माबायदि जौगानायखौ लाबोगोन। दा बेफोर गासैखौबो सानै हयै साननानै बे भेटेरान बिथांमोना दिनै, रिटायार्ड पार्सनेलिटि बिथांमोना दिनै सानस्रि गोनां गोग्गोम गोसोजों बिथांमोना कंग्रेसआव फैबाय आरो कंग्रेसनि जानानै बर' रायजो राजाखौ बे बिटिआर बासिखौहाय आसाम रायजोआव सिबिनो थाखाय आवगायबोदों। नङा, बिजेपिया बिग ब्रादार जानो हाया। दिनैहाय बिजेपिया सोरखौ थगायाखै? बिपिएफखौबो थगायबाय। बिपिएफखौथ' गले गले खनथामसिम थगायबाय। मोनसे खन्थाइ दङ, बै बेमाया स्पाइडारा थाम्फैखौ होना होमबा एसे गाखोबोबाव, नैबे सिटआव गाखोबा सेकेन्ड सिटआव साबसिन नुयो, सेकेन्ड सिटआव गाखोबा सिरिथामाव साबसिन गाखोयो। बेबायदि थगाय थगाय लाबोनानै दिनै बिपिएफखौ ओरैबायदि असल खालामबाय, बिपिएफनि सासेबो बर' नेता, आन्दोलनकारि नेताया दिनै बिपिएफआव थानो लुबैला। दा बे जाहैबाय बिजेपिजों एलायन्स जानायनि उनाव बिजेपिनि बिपिएफनि हालोद थासारि। दा थिग बिदिनो दिनै इउपिपिएलखौ गालागाथा खालामबाय। हठात मुहुर्तआव मैया दाखालि दिलीप सैखिया नामा, आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि, बिथाङा होनबाय जे जोङो गाव हारसिं गेलेगोन, 40थायाव जोङो फ्राय होजोबगोन, खालि मोननैल' जायगा जेराव हाग्रामा गेलेगोन, जेराव प्रमद गेलेगोन जों बेवहाय होनाय नङा, बाखियाव होजोबगोन। बे मा जाखो फालाय? दा बेखाय इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा बुजिबाय, बिपिएफनि सोद्रोमाफ्रा बुजिबाय जे बिजेपिया जोंनि आन्चलिक दलखौ अनसाया, बिजेपिया ट्राइबेल फ्रेन्ड्स नङा, बिजेपिया बर'फोरनि लोगो नङा, बिथांमोनहा गेदेर ना, बिथांमोना जोंखौ ग्लब ग्लब बननानै जाजोबगोन। जाय जाय काउन्सिलफ्रा बे आसामनि डिमा हासावखौनो होन, कार्बिखौनो होन, नोङो राभा हासंखौनो होन, नों माबा मेस काउन्सिलखौनो होन, नोङो मिरि मिसिं काउन्सिलखौनो, मोनसेबो काउन्सिला दिनै गोथाङै थानायनि अबस्थायाव गैया। बिपिएफआ गासैखौबो लथं फथं खालामजोब्बाय बिजेपिया। दा बेखायनो बिपिएफआबो जाबाय, बिजेपिजों लोगो लानानै इउपिपिएलआबो जाबाय। दा बेखायनो रायजो राजाफ्रा जाम्बा नङा, बयबो मिथिगौ बिजेपिया मा सिन्था खालामदों। दा बिजेपिया मा टारगेट खालामदों? गावसोरनो गभर्नमेन्ट खुंनो नागिरदों। जाय गभर्नमेन्टआ दिनै इउपिपिएलआ, एबसुनि दावहारुफ्रा, एनडिएफनि दावहारुफ्रा बिजेपिनि नेतृत्वआवहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन। दिनै बे एकर्डनि हालोदा मा? आं सिगाङाव बुंदों, दिनैबो बुंगोन जे बे एकर्डआ बेदगा फुंगा थाइसे खान्थाल फिथाइ, नाथाय खान्थालखौ हाफ्लेनानै नायोबा रेवा गरसेबो गैया। बे जाहैबाय दिनैनि एकर्ड। मा दङ बे एकर्डआवहाय? माया इमप्लिमेन्ट जाखो? दा इमप्लिमेन्टआनो जायाखैबा आइएएस अफिसारफ्रा माखौ एकर्ड होनखो? बे थगायनाय। कंग्रेसआ 26आव जुदि गभर्नमेन्ट फैयोब्ला अर्जुन मुसाहारिया बे एकर्ड जायफ्रा सिगनेटरिस आइएएस अफिसारफोरखौ आङो पिआइएल होगोन। खारन नोंथांमोना बिटिआर बे 6 शेड्युलावहाय
जिबायदि एकर्ड जानांगौमोन बे मथे एकर्डखौ खालामाखै माबायदि एकर्ड बेलाय जाय एकर्डआ जाय दफाया कनस्टिटिउशननि मोनसेबो दहाय गैया कनस्टिटिउशननि आर्टिकेलनि मोनसेबो सापर्ट गैया व्हाट काइन्ड अफ एकर्ड इज दिस if you cannot implement it if you cannot make it into an act what is this accord होमबा जोंनि दावहा नांनायनि ओंथिया बहा बेरखांखो दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय एनडिएफनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय इउपिपिएल लिडारफ्रा थगायजाबाय रायजोफ्रा समखौ नेबाय था नोंथांमोननि अनसायनायखौ मोनोब्ला जुदि 2026 आव आसामाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट फैयोबा गरजन मोसाहारिया पिआइएल होगोन 40थायावबो दासिमबो जोङो केन्डिडेट होगोन थामहिनबा कन्टेस्ट खालामगोन आरो जोंनि प्रिपारेसना जोंहा प्राइमारिफ्रा जाजोब्बाय बुथआ 60-70% खमथाराव जोंनि बुथफ्रा 50% दा बे हिसाबै जोंहा सम दङ मास मोनसेनि गेजेरावनो जोङो फ्राय बुथफोरखौबो कमप्लिट खालामनो हागोन आरो जायगा जायगा बुथ मेलाफ्राबो जाबाय थादों बे हिसाबै जोंहा कंग्रेस हिसाबै जथेस्थ' साखाफारा आरो रायजो राजाया बिजेपिनि खुंथायखौ बाबाय थोजासे इउपिपिएलनि खुंथायखौबो बाबाय जेबो मावनो हाया बिपिएफनि खुंथायखौबो बाबाय जेबो मावनो हाया दा रायजो राजाफ्रा बुंदों बिपिएफआबो हा फाननानै जादों रामदेबनो अमुकनो आरो नै इउपिपिएलखौ बुंदों हा फाननानै जादों दा गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ बिपिएफआबो इउपिपिएलआबो रायजो राजाया बोराबनानै दङ बेखायनो जों सानदों एबारावहाय इन्डियान नेशनेल कंग्रेसआ मोनसे बिकल्प जानो हागौ फारसेथिं जोंहा आसामावहाय पिसिसिआवहाय आगुनि आफादगिरिखौ बोख्लायनानै गौरब गगৈ बिथांखौ जोङो आफादगिरि होबाय दिनै सारा आसामावनो मोनसे दोहौ फैदों बे दोहौआ निस्सय गौरब गगैनि दोहौआ जोंनि बिटिसिआवबो नांगोन बे गासैखौबो नायोब्ला जोंनि गाबोन समफोरनि कंग्रेस भबिष्यतआ मोजां जोङो सरकार दानो होनाखै नाथाय जोङो राजा बानायग्रा जागोन खमथाराव जोङो 7थाखौ मोनगोन आरो जोङो बाराब्ला 11टा 12टासिम मोनहैनो हागोन दा बेखायनो जोङो बेखौनो होनो सानदों गोगोमै बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बा सोरबा मोनसे पार्टियानो जा कंग्रेसखौ बाद होनानै रावबो गभर्नमेन्ट दानो हाया we will be the kingmaker this time in 2025 council election दा बाथ्राया जाहैबाय आं बिपिएफआव हाबोबा संख्रि सेरसेनि दामखौबो आं खमायनो हाया आं इउपिपिएलआव हाबोबा गेस टेंकि मोनसेनि दामखौबो आं खमायनो हाया मानसिया संसार जानायाव रायजो जानायाव most essential बुस्थुफोरजों लोब्बा थानाय बेखौहाय सोलाय सोल' खालामनो हानाय गभर्नमेन्टआव हायाब्ला जोंहा जेबो लाब जाया दा बेखायनो बिजेपिनि अनगायै इन्डियान नेशनेल कंग्रेसआल' मोनसे दोलो जे स्टेटआव एबार 26आव गभर्नमेन्ट फैयोब्ला जोङो बे बिटिसिआव आसामाव गोबां सोलाय सोल' लाबोनो हागोन रायजो राजानि मोजांखौ मावनो हागोन आरो 2029आव जुदि कंग्रेसआ फैयोबा राहुल गान्धीनि नेतृत्वआव जुदि राहुल गान्धीया प्राइम मिनिस्टार जायोबा नोंथांमोना नुगोन जे एबार जोङो भारतबर्षआव माबायदि जौगानायखौ लाबोगोन दा बेफोर गासैखौबो सानै हयै साननानै बे भेटेरान बिथांमोना दिनै रिटायार्ड पार्सनेलिटि बिथांमोना दिनै सानस्रि गोनां गोग्गोम गोसोजों बिथांमोना कंग्रेसआव फैबाय आरो कंग्रेसनि जानानै बर' रायजो राजाखौ बे बिटिआर बासिखौहाय आसाम रायजो सिबिनो थाखाय आवगायबोदों